बे समाव जों बर' माहारि फरायसा आफाद बनसुनि जानानै रायजो राजा लोगोसे जोंनि समाजनि साफ्रामनिसिमबो जों मोनसे गुरै खावलायहरनो लुबैदों। फैबाय थानाय एबा फैगौ जे 7 तारिखनि मेनि जे 24नि लकसभा बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जाहाथे जोंनि राजखान्थि हान्जा मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया जोंनि समाजनि जे सुबुंफोर जे भारतनि खान्थि एबा संबिधाननि नेमखान्थि बायदियै जों साफ्रोमबो सुबुंफोरखौ गोजोन एबा सान्थियै जोंनि जे भटनि मोनथाय, बे मोनथायखौ गोजोनै होनो थाखाय खाबु होयो आरो जोंनि समाजाव जाहाथे गुलाय गुजाय दावराव दावसि खालामा, बिनि थाखाय जोंनि मोनफ्रोमबो बर' हारिनि आफाद लोगोसे राजखान्थि हान्जाफोरखौ गुरै खावलायहरनाय थाबाय। बेजों लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो जे भट होग्रा बिथांमोनखौ गावनि बेसेन गोसा भटखौ मोजां बिजाथिफोरखौ नायनानै जोंनि बर'नि सासे बिजाथिखौनो जोंनि हारिनि समाजनि जाथिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो हायो, जाहाथे बेबायदि बिजाथिखौ नायनानै जाहाथे भटखौ साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोना भटखौ होयो। बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाखौ जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। थांनाय जिथु मैयाहाय दाख्लै मोनसे प्रग्राम जादों, नोंथांमोननि बनसुनि सासे अर्गानाइजिं सेक्रेटारि जिथु बिथाङा थांनाय समावहाय एक्सपेल खालामजाखाबायमोन नोंथांमोनजों, नाथाय मैयाहाय बनसुआव थानानैनो इउपिपिएल आव हाबदों होननानै बुंना लादों बिथाङा, बे समाव बुंदों। बिनि सायाव जों जोंनि बर' माहारि फरायसा आफाद सान्थिफुर खोन्दोनि जानानै जोंहा एसे बुंनांगौ दं। बे बुंनांगौआ जाहैबाय बे जि बाथ्रा बुंदों, बे बाथ्रा बुंनाया जाहैबाय बे गासिबो नंखाय। बिथाङा बै समाव जेला 5 तारिख फेब्रुवारि 2024 बेयावनो बिथाङा जोंनि जे बर' माहारि आफादनि जे संबिजितनि जे खान्थि लोगोसे समाजनि नेमखान्थिनि बेरेखा हाबा मावनाय, बे बेरेखा हाबा मावनायनि थाखाय बेखौ जोंनि बर' माहारि फरायसा आफादनिफ्राय सान्थिफुर खोन्दोनिफ्राय बिथांखौ एरख'नाय जादों। बिथाङा बिबाना जादों अर्गानाइजिं सेक्रेटारि, बिथां बिबानाव दङमोन। बे बिबानखौ जों बै समावनो बिथांखौ जोंनि आफादनिफ्राय एरख'नाय जादों। मोनसे बाथ्राखौ खौरां बिजोंफोरावबो जोङो नोंथांमोननि सायाव बिथांखौ लानानै माखासे बाथ्राफोर लिरनायखौ नुनो मोनदों, बे हिसाबै मा सांग्रांथि होगोन बिथांमोनखौ? बे समाव जों बिथांखौ जों गुरै खावलायनो लुबैदों, जाहाथे बिथाङा नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि समाजाव गुबुंले बारहावा बाथ्राफोरखौ बुंनानै जाहाथे मोनफ्रोमबो आफादखौ गुबुंले खालामा, जाहाथे बिथाङा बेबायदि नेक्स्ट टाइमाव बेबायदि गुबुंले राव बाथ्रा नंखाय बाथ्रा बुंनानै समाज बिजोङाव जुदि फोसावबावोब्ला जों बिनि सायाव लिगेल एक्सन लागोन आरो बेखौ जों गोख्रोङै लिगेल एक्सन लागोन आरोखि। बिथाङा माबायदि केरेक्टारनि मानसि? बिथाङा सासे समाजनि गाज्रि हाबा मावग्रा सासे सुबुं, बिनिखायनो बिथाङा समाजनि लोगोसे जोंनि बर' माहारि आफादनि बिथाङा सासे जोंनि संबिधान, बे संबिधानजों सोलिनो हायै गाज्रि सासे आखुनि सोद्रोमा, बिनि थाखायनो बेखौ जों आफादनिफ्राय एरख'नाय जादों। लोगोसे 150 जन बनसुनि मददगिरिफोर थांदों होननानैबो फोसावनायखौ नुनो मोनो जोङो, थारैनो बे बनसुनि मददगिरिफोरमोन नामा? बेथ' बिराद नंखाय बाथ्रा। बियो जोंनियाव बिथाङा गाव हारसिं हिसाबै दङमोन आफादाव सिगाङाव। जों जेब्ला बिथाङा समाजनि बेरेखा हाबा मावो बै समाव जों बिथांखौ एरख'दों। बिनिफ्राय बिनि साइडआव गासिबो जाखिनि सुबुंफोर दङ बे बनसुनि सासेबो मावथि सुबुंफोर नङा। जानो हागौ बिथांमोनहा गामिनि समाजनि थाखाय थानानै जोंनि बनसुजों हेफाजाब होग्रा मानसिफोर जानो हागौ, नाथाय जोंनि बनसुआव थानाय बिबानगिरि बिथाङा नङा, सासेबो गैया। मा नाम? बिथाङा मुसा मुसाहारि दागारिनि। बे समाव जों बर' माहारि फरायसा आफाद बनसुनि सान्थिफुर खोन्दोनि जानानै गिबि गिबियाव खौरां बुथुमगिरि बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बनसुनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ हरग्रोबाय। लोगोसेयैनो जोंनि देग्लाय 2024 मायथाइनि SSLC आनजादाव जाय बिथांमोना आनजादखौ लिरनानै गाहामै उथ्रिसारनो हाबाय, बिथांमोननिसिम जोंनि बर' माहारि फरायसा आफाद बनसुनि जानानै बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय एबा कंग्रेचुलेसन। बेस्ट कंग्रेचुलेसनखौ जासिहरनाय जाबाय। बेजों लोगोसे बिथांमोननि जे नाजानाय, बिथांमोननि जे फरायसाफोरनि नाजानाय, बे नाजानायनि गेजेरजोंनो जोंनि जिल्लानि मादाव जोंनि चिरां जिल्लाया सेथि मासियाव थानो हानायनि थाखाय बिथांमोननि बे जोंनि जिल्लाखौ सेथि मासियाव दोननानै मुं खालामनाय बिथांमोननि थाखायबो जोबोद गोजोननाय थादों। आरो लोगोसे जोंनि जाय बिथांमोना फोरोंगिरि, बिथांमोना मोजाङै दिथा होनानै मोजाङै नोजोर होनानै फोरोंनायनि थाखायबो जोंनि बनसुनि जानानै गोजोननायखौ कंग्रेसनखौ हरनाय जाबाय।